गोदान बोसोरखौ गाजा गोमजायै फालिदों गथायबारि NELC आरो जारागुरि PIC मण्डलीनि ख्रिस्टियानफोरा। गसाइगाव 1/1/2022 गोजाम बोसोर 2021खौ बिदाय होनानै गोदान बोसोर 2022 मायथाइखौ गाजा गोमजायै बरायदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गथायबारि NELC आरो जारागुरि PIC गिर्जानि ख्रिस्टियानफोरा। गोजाम बोसोराव इसोरा मोजाङैनो दैदेनबोबाय आरो गोदान बोसोरखौ इसोरा हेफाजाब होलांगोन बे मिजिंजों फालिनाय जादों गोदान बोसोरनि दिनैनि फोरबोखौ। लारु सिथाव फिथा जानाय आरो गेलेमुजों गाजा गोमजायै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बयबो फालिदों दिनैनि गोदान बोसोरखौ। लोगोसे दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे गोदान बोसोरखौ जौ लोंनाय जानाय लोंनायजों फालियालाबा गाव गावखौ मोजां लामाजों थाबायो आरो फरायनाय आखल दानायाव बोलो होयो होननानै गाहाम हामलायथि बावदों मण्डलीनि दैदेनगिरिफोरा। दिनै 2022 मायथाइनि सेथि सान, बेनिखायनो जोंनि बे गथायबारि NELC गिर्जाया बोसोरफ्रोमबो गोदान बोसोराव हाबनाय लोगो लोगो सिगाङाव गोजामखौ बरायना बिदाय होनानै गोदानखौ मोननायखाय रंजायो आरो बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै गिर्जा न'आव बेबादिनो ख्रिस्टमासनि उननिफ्रायनो बे मोनसे गोदान बोसोरखौ बरायनानै इसोरखौ सिबियो आरो बेजोंनो गोदान थांखि गोदान मिजिं लानानै जेन' जोंनि ख्रिस्ट'नि सिबियारिफ्रा दावगालांनो हायो जौगालांनो हायो बेनि थाखाय मिजिं खालामनानै इसोरनियाव आर'ज गाबनाय जायो। जोंनि मानसिफ्रा माखासे गोबाङानो बिदिनो गोदान बोसोर मोन्दों होननानै रंजानायजों अभार लोंनाय जानायजों गोबां बिदिनो गाज्रि जाब्रबथायफोर जानानै थाङो। दा बेबादिया मोजां नङा। दा जोंनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जेन' बेबादि बांद्राय लोंनाय जानायजों गफबनानै थायाजासे जेन' गावनि थांखिखौ इसोरनि सिगाङावहाय मोनसे गथायनानै बेखौहाय माबोरै जाफुंसारहोनो हागोन बिनि थाखाय आर'ज गाबनानै थाङोब्ला बेसे रंजाथाव जागोन बेखौ जों मिजिं खालामो आरो बेखौनो बरायनानै जों गोदान बोसोरखौ फालिनाय जायो। आरो दिनैनि बे गोदान बोसोरनि बे रंजाथाइजों लोगोसे जोंनि आसाम आरो BTRनि गासै सुबुंफोरनो जोंनि बे जायगानिफ्राय एबा गथायबारि गिर्जानिफ्राय गाहाम हामलायनायखौ गोदान बोसोरनि मुङै बावहरनाय जायो। एसेनोसै। जोंनि आसाम आरो BTRनि गासै सुबुंफोरनो जोंनि बे जायगानिफ्राय एबा गथायबारि गिर्जानिफ्राय गाहाम हामलायनायखौ गोदान बोसोरनि मुङै बावहरनाय जायो। एसेनोसै। गिबियावनो बे समाव नोंथांमोन जे रादाब चेनेलफोरनिफ्राय फैनाय गिबियावनो आङो नैबे 2022 मायथाइनि गिबि सानखौ जोबनायै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम हामलायनाय दोनग्रोबाय आरो जोंनि गासैबो भारतनि हक गासै बिश्वनि मानसिफोरनिसिमबो आङो गोजोन हामलायनायखौ दोनग्रोसै। आरो बे जोङो दिनै गिबि 2022 मायथाइनि नैबे 1 थारिख सनिबार सान नैबेखौ जोङो इसोरनियाव जों गथायो। दा बेनिखायनो जोङो दिनै गोदान बोसोरनि नया साल हिसाबै जोङो दिनै उदजापन खालामदों। इसोरनाव जोङो गासै बुहुमनि समस्याफोरखौ लानानै बा जोंनि गासैखौबो लानानै जोंनि नांगौफोरखौ जोङो इसोरनाव बिख'नो थाखाय नैबे उपासनाखौ खालामदों आरो जोङो ख्रिस्ट' हारि हिसाबै जोङो गिबि समनिफ्रायनो जेब्लाय समनिफ्रायनो जोङो नैबे सानफोरखौ जोङो हाबाफारिखौ लायो। दा बेनिखायनो नैबे दिनैनि गोथार सान हिसाबै जोङो इसोरनाव जोंनि गासैबो हादरनि मानसिफोरखौ जोङो गथायदों आरो बे दानि कर'ना भाइरास आरो बे अमिक्रन बेफोरनिफ्रायबो जोङो जेन' बारग'नो हायो। दा जोङो बेनिखायनो नैबे दिनैनि उपासनायाव जोङो एकत्रित भाबै जोङो जयै जोङो 212 घर जों जयै जोङो 1000निबो गोजौआव जोङो नैबे मण्डलीयाव जोङो दङ। दा जोङो जयै दिनै बेनिखायनो इसोरनाव ज' जानानै बे हाबाफारिखौ जोङो लादों। नुनो मोनदों दानि जे देरबोनाय लाइमोनफोर बिथांमोना गोदान बोसोरखौ मोननाय लोगो लोगो मोनसे रंजानाय आरो लोंनाय जानायनि बोथोर होनना सानना लायो। दा बिनि सायाव नोंथाङा मा सानखांथि? जोङो ख्रिस्ट' हारि हिसाबै जोङो जोंनि जोहोलावफोरखौ जोङो जोंनि ख्रिस्ट' नितिफोरा धोरोमजों जोङो जे बेखौनो फोसावो जे जोङो गोदान बोसोर हिसाबै जोङो जोंनि इसोरखौ सिगाङाव दोननानै जोंनि जे हाबाफारि बेखौ आवगायलांनांगौ जे जानाय लोंनायजों नङा लोंनायजों नङा दानि बोथोराव
जेरैबायदि सरकारफोरा गोब्राब बिथोनफोर होदों दा बेफोरखौ लानानैनो जोंबो सतर्क होदों आरो जोङो जोंनि मण्डलिफोरनि जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो बेखौनो बानजायगोन बे लोंनाय जानाय तथा बे जौ लोंनाय हक बा सिगारेट सोबनाय हक बेयो मोजां नङा होननानै जोङो धोरोमावनो जोंहा दंखायो आरो जोंबो बेखौनो लानानै जोङो जोंनि जोहोलावफोरखौ जोङो बानजायगोन आरो बिसोरनि जे जिबनफोराव जे दानि शिक्षानि दरखार जों बेखौबो जों बिथांमोननो जोङो बानजायगोन आरो जोङो बुंगोन आरो जों बेखौनो बानजायनानै दोनबोगासिनो दङ।